आंनि मुङा मुस्रिमा गौरी बर' गामि हाथिजान बियाब सानजा जनाय जिल्ला धेमाजि। बे समाव आं आरज बादायलायनायाव बाहागो लानो सानदों। आयदा सेथि देंखन हांख्रायनाय आरज। आरजनि गिबि सिरि जोंसारबाय जोंसारबाय। जोंसारबाय जोंसारबाय आलारि बाथि आफा सिजौ गुदियाव। जोंसारबाय जोंसारबाय आलारि बाथि आफा सिजौ आखाइ फारनैखौ जमना बायदि बिबार बावनानै सिबिदों जों नोंखौनो आफा। मारिमै आमैया आफा नोंनिनो मिथि सहाया नोंनि बायदि बिहोनाय समनि फाखनाव आन्दायनाङोबोला मिथिंगानि नारसिननायाव गोब्राबनाङोब्ला बारग'नायनि आहा गोथे दोङो आफा नोंनिनो आनला सिबिसुलाजों। बासायफै बायदि अलखदा सुखुनि समावल' नङा